आं हारसिंनि थाखाय सानब्ला आं देरहाबायमोन देरहाखानाय मानसिया थाखा खामायनो हायो जोंनि UPPLA लिडारफ्रा फानबाय बिना गयारिनि बायद'नो होमोन प्राइस दं जनि दं प्रमटेस दं दुलाल दं साख्रि बाखरि फ्रि होगोन थाइसे थाखा जाया साख्रियाव बेबायदि कमिटमेन्ट होगोन जोङो बिसिमायाव जेसेबां साख्रि बाख्रि थाइसे थाखा लादोंमोन ना आं लाया सोरबा जुदि लादोंब्ला आं बेखौ वार्निं होगोन मैया मिनिया हाबनाया जोंसो थिनहरदों बिसोरखौ नों बेसेबां बिनानै लायो बिनानै लाहैदोलै जोंनाव गैया होननानै मोनसे भटआ सनानिख्रुइबो बेसेन गोसासिन हिरानिख्रुइ बेसेन गोसासिन होनलायलायनाय बेबायदि भाषण होनानै मानसिफोरनि मोखाङाव हाद्रि सारनानै दिनै 5 बोसोर गभर्नमेन्ट जालांबाय नै बिनि गेजेराव बे मोजां मोननाय बिसोरनि फल'वारआ बिसोरजों उन थाबायग्रा सासे लेखा गोरों जोंनि फाथाबारि डिमापुरनि BSc फरायनाय बेबायदि सेंग्रा आरो गोबां दङ थगायजाबाय दाखालि मास्टार साख्रिनो फरेस्टनि साख्रि होदोंनो बेसेबां लेनदेन जादों बोरै बेखौ आं मिथिया गोबां फैसा लादोंनो नै बेबो बिजादोंनो ओरैनो मोनगोन होननाया बेबो बिजादोंनो बेबो नोंनाव बेसेबां बिदोंमोन 8 लाख बिदोंमोननो बिनाव बिबनायनाव दा नोंनि फिसाया बोरै 15-20 लाख 8 लाख होनानै साख्रि लानो हानांगौ जाखो बै जोंनि BPFनि समाव आंनाव प्रमान दङ जोंनाव प्रमान दं ओरैनो फ्रि होनाय फैसा जासिहैनाय 50,000 बेखौ बेक खालामफिननाय बेफोरबायदि प्रमान साखि दङ नै दाखालिसो बै समाव आं होनाय सासे नेपालि गुरखानि मालि बिथायाव बियो न'आव फैब्रनानै आंनो फन थुनानै लादोंमोन नै साखि दं बे बै समनि साख्रिनि आंनो फन हरबाय बेबायदि मिटिङाव दङमोन आङो बे समाव बे फन हरदों ओइ सार आं नै फैदों होनना फैदों माथो जाखो होनबाय जिखुनु जाया फैदों एसे रायजोफोरखौ बुंलांसै बुजायनोसै खिन्थु जोंना नै इलेक्सन समाव थाखा फैसा क्राइसिस दङ बेनिखायनो नोङो बे मालिबिथा प्राइमारियाव बोरमा मासे होना होलाय नुदों आङो बेखौ बोरमा मासे फाथा एकटा दिया दे नुदों आङो बेबायदियै बियो होदों ओमफ्राय जोंनि प्राइमारिनि मानसिफ्रा बेखौ मोनजादों आं मोनजाबावाखसै साख्रि होग्राया होमब्लाबो आफसोस गैया जोंना जाहैबाय समाज दानाय बिनिखायनो बे 5 बोसोराव आं गुबुन पार्टियाव मोख्रा बायदि आं बाराखै बारदों नामा बाराखै आंबो जेबो मोनाखै आं बेथनल' मोनदों आं जेबो मोनाखै खिन्थु आं दुखु जायाखै जोंनाव BTCखौ अननाय जोंनि रायजोखौ जोंनि हारिफोरखौ अननाय जोंहा मोनसे सेन्टिमेन्ट दङ थाखा फैसाया दिनै दं गाबोन गैया बियो फैगोन आरो थांगोन जोङो मा थांखि लानानै एफा गोबाव 40-50 बोसोर मानो जुजिखो मानो आन्दलन खालामखो मानो थैखो मा खारनाव नै बे उद्देश्यखौ बुजिनानै नै बे बिसिमाया जाहैबाय जोंनि दावहारु जायगा गोबां जिउ गोमाबाय आन्दलनाव बेयाव जायहा रिप्रेजेन्टेटिभ जागोन भबिष्यतआवबो बे खेला खालामजाया गोबां साननांगौ दङ दहाय बुंलांबायना बे UPPLआव गोरों मानसि गैयामोन नामा मानो गुबुननि फैलायनांखो मा उद्देश्य दं सोरबा सासे सानैया राजनिति खालामाब्ला बे BTCआ थैगोन नामा मानो फैलायनांखो गावनि समाजनिखौ मानो गारखो बावखुंग्रियाव थांबाय दासिमाव बियो निसिमाव हाबगासिनो दङ क'क्राझाराव दंहैयो दा दिनै आमगुरियावबो बरायगोन क'क्राझाराव बरायगोन मालिबिथा आनन्दआव बरायबाय खैला मिलाव नोंथांमोनाव मैया बरायबाय सोरबा सासे सानै हाबदों जेबो नङा बुजिग्राफ्रा मालाय फैजोबखाबाय आरो फैबावगोन आरो साइलेन्ट भट बिराद दं जोंना आरो माखासे जयनिं जाहैनायफ्रा जोंसो थिनहरदों दा बे लल'मोनखौ जों थिनहरदों मिनियामोनखौ नों बेसेबां बिनानै लाहैदोलै जोंनाव गैया होननानै मैया मिनिया हाबनाया जोंसो थिनहरदों बिसोरखौ मोजांखौबो थिनहरदों एसे माबाखौ थिनहरदों फैसा गोनां थिनहरदों फैसा गैयिखौ थिनहरदों जों थिनहरनायसो लाथों बेसेबां लायो बिसोरो 100 जनाव साबाखौ थिनहरबाय थागोन जोङो फैसा जानो 10 जनखौ फात्ता मोनाखै बिसोरो निसिमानि टेकनिकखौ
बालाबारियाव बाला हामायाव दै लुनाय बायदि जागोन बिसिनि फैसाया लुलाबो थोआ नांलायजेनबायनो सोरबा लाबोयोनो ट्रोदनो 1 लाख लाबोयोनो 5,000 बाहायोनो जोब्बायदि दुमथायनो 1 घन्टा 2 घन्टायावनो फैजेनबायनो गोबांनो फैसा खिन्थु बबेयाव गोमाखो बाला हामायाव एखे बाल्थिं दै लुनाय बायदि रानो ज्राम माज्राम रानोनो फैसाया ओरैनो फ्लां जाजोबना दंखायो नोंसोरनो होरोङाखिसै गभर्नमेन्ट समाव मावरोङाखिसै थाखा फैसा होरोङाखिसै जोंनालाय बिखागोन आरो फैसा होफैनो फैखादोंला माथो जोंनालाय गावनि समस्ति जोंसो मिथिगौ निसिमा समस्तिया 46,000ल' दङ 46,000 समस्तियानो जायामोन बे समस्ति जायिखौ जों ज' बानायथारदों जोंनि आखाइजों जों सिफाय होआ निसिमाखौ नोंसोर सिफायनो नागिरब्लाबो निसिमा समस्तिखौ बायसान्स जुदि बोरैबा जाबाय सिफायबाय खिन्थु आं दिनै बुंखाबाय रेकर्ड खाबाय इउटिउबाव जोंनि रायजोफ्रा दुखु मोनगोन गाज्रि मोनगोन जोंनि रायजोफ्राथ' बिराद मोजांला मोजां गाज्रिला गाज्रिना मोजाङाव बिराद मोजां अख्रायावबो दं जोंनि मानसिफ्रा आं बुंखाबाय 16 नाम्बार समस्तिया जेरै दं ओरैनो थानांगौ गोदाव सोराव पलिटिक्स खालामनानै सिफायनो मोना आमगुरिखौ जों खुंख्राजराखौ जों बिजनियाव ज्राव हरबाय आं बिजनियावसो होनांसैथ' दा एमएलएखौ नाजाबायदोंमोन दिल्लीसिम लिरदोंमोन आं एमसिएलएनि राइटिं पेड गुवाहाटियावबो कमिटि दालायनानै थांदोंमोन बेयावबो बुंदों आं हिन्दीनि जाया बर' मिडियाम फरायनाय इलेक्सन कमिसन दिल्लीनि बयबो थांदों अबजेक्सन सिडली समस्तियावनो जों थागोन जोंखौ मानो दानखो होननानै बुंदों मोनथाममोन भबानिपुर आमगुरि खुंख्राजरा दाना भबानिपुरा सिडलीयाव थाफिनबाय बिनिफ्राय जोंना मोननैया बिजनियाव थांबाय इलेक्सननि उनाव बिटिसि इलेक्सननि उनाव मोनसे प्रप'जाल दङ बिटिसिआव 40टा समस्तिखौ 60टा बानायगोन